खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बाउन्डारि कमिटिया 15 आगस्तनि गेजेराव बिटिआर सिमा थि खालामनायनि रिपर्ट होगोन। इंखं टेलिभिजननि राशि फरायथिग्रा सदानन्द दैमारिया भाषा गौरब बान्था मोनदों। सोरखारि बिथांखिनि मोब्लिब फोजोंग्रा धुबुरीनि मोनसे नखराव 1 लाख रांनि बिल फैदों। तामुलपुर ससिपुराव गिख्रंथाव अर खामदों, गंब्रै गारि सेवहांगार। आसाम बिसायख'थियाव कंग्रेसआ सतीश घरनि आदब बाहायगोन। हजायाव सेक्स रेकेट हमदों। म्यानमार हादोरखौ सामलायनो थाखाय कमान्डार इन चीफ सिनियर जेनेरेल मिन यं हिलांनो गथायबाय। भारत आरो बांलादेश सिमनायाव भारतनिनो थागिबि फरायसाखौ बीएसएफ फायखिया गावथारफ्लांदों। इन्डियान सुपार लीग आव जेम्स हेडफुर एफसीआ गलसे बल सोनो हानानै देरहासार जानो हादों। दानिया आबुं रादाब। बिटिआर सिमा थि खालामनायनि थाखाय पिपि बार्मानि दैदेननायाव सोरखारा दाना होनाय कमिटिया गावनि रिपर्ट होनो थाखाय थियारि खालामदों। बबेखानि पिपि बार्मा दैदेननाय कमिटिया फैगौ 15 आगस्तनि गेजेरावनो गावनि रिपर्ट जमा होनो हागौ होननानै आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बर' गामि आरो ओनसोलफोराबो बिटिआरआव हाबफानायनि आसा दं होननानैबो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनां, थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव बिटिआरनि सिमा दाफामनायनि थाखाय पिपि बार्मानि दैदेननाय कमिटिखौ आसाम सोरखारा दानानै होदोंमोन। ओरैहाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय गोदानै सोरजिनाय बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWACनि इन्टारिम काउन्सिलखौ फैगौ 15 फेब्रुवारि खालि दानायनि बाथ्रा बुंदों मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि राशि फरायथिग्रा आरो सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि खौरां सुजुगिरि सदानन्द दैमारिनो आसाम सोरखारनि भाषा गौरब बान्था। मख'नो गोनांदि मैया समबारखालि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि सावराय नब्लाङाव बानजायनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सोरखारनि भाषा गौरब बिथांखिखौ बेखेवो। भाषा गौरब बिथांखिनि सिङाव आसाम सोरखारा रायजोनि सा 600निबो बांसिन गागि आरो गोदान जाखांफुनाय लिरगिरिफोरखौ बरायो आरो मान बावो। बेनिनो सा 47आ बर' लिरगिरिफोर। मख'नो गोनांदि भाषा गौरब बान्था आवथायनो हानाय लिरगिरिफोरनो थुनलाइ सोरजिनाय बिथिङाव बिहोमा होबोनायनि थाखाय थुलुंगाखां बान्था महरै गांफा मान बिलाइ आरो नोगोद 50,000 रांनि अनसुंथाइ होनाय जायो। भाषा गौरब बान्था आवथायनो हानाय लिरगिरिफोरनि गेजेराव सदानन्द दैमारियाबो सासे। गोरिब नखरफोराबो मोब्लिबनि सोराङाव थानाय आरो गोरिब नखरनि फरायसाफोराबो मोब्लिबनि सोराङाव फरायनायनि खाबु होनो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेसेन होनाङै मोब्लिबनि बिथांखि लाबोदोंमोन। नाथाय बे बेसेन होनाङै मोब्लिब फोजोंग्रा गोरिब थाखोनि माखासे नखरफोरा साननो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला धुबुरी जिल्लानि गलखगन्जनि सिङाव थानाय आलकजारी गामिनि जबेदा बेवा मुंनि सुबुङाबो थांनाय 6-7 बोसोर सिगाङाव सौभाग्य बिथांखिनि जोहै सोरखारि मोब्लिब फोनांजाबनायखौ मोननायनि उननिफ्रायनो दानफ्रामबो 70 निफ्राय 80 रां मासुल होबोदोंमोन। नाथाय बे खावसे बोसोरनि उनाव खनसेयैनो 88,301 रांनि मोब्लिब बिल फैयो। मख'नो गोनांदि सानफ्रामबो मुजिरा मावनानै जाग्रा जबेदा बेवा माबोरै बेबायदि मोब्लिब बिल जानो हागौ होननानै सोंथि खालामदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमा बेन्दोङाव थानाय दरंगा ओनसोलनि ससिपुराव थांनाय हराव गिख्रंथाव अर खामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाय जाथायाव गंब्रै गारिया खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे खमैबो 15 लाख रांनि सम्पति खहा जादों।
बबेखानि अर नांनाय जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै अर खोमोरनो नाजाहैदोंमोनब्लाबो गंब्रै गारिया खामनानै सेवहांगार जायो। मोब्लिब सर्ट सार्किटनि थाखायनो बे गिख्रंथाव अर खामनाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव आसामनि गासै मोन 126 गामिनि गेजेराव 101 मासि देरहानायनि थांखिजों आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआ छत्तीसगढ़ मडेल बाहायगोन एबा छत्तीसगढ़नि आदब खायदाखौ बाहायगोन होननानै एपीसीसीनि आफादगिरि रिपुन बराया बुंदों। छत्तीसगढ़ कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा आसाम दावबायफैनानै आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो ट्रेनिं होफैनाय समाव रिपुन बराया आसामावबो छत्तीसगढ़नि आदब बाहायगोन होननानै बुंदों। मख'नो गोनांदि मिरुआव आरो रायजोआव बीजेपी सोरखार थानायनि उनावबो छत्तीसगढ़नि गासै मोन 90 मासिनि गेजेराव कंग्रेसआ हारसिङैनो मोन 70 मासिखौ मोननो हादोंमोन। आसामाव आइजो फालांगि आरो देहा फालांगिनि आयेन बेरेखा खामानिया सोलिगासिनो दं। हजाय पुलिसआ थांनाय हराव माराझार थानानि सिङाव थानाय जमुना गामियाव अपारेशन खालामनानै मोनसे सेक्स रेकेट हमनो हानायनि उनावबो बे जाथाया सोराङाव फैदों। बे अपारेशनाव उन्दै बैसोनि 14 हिनजावसाफोरखौ बोखांनो हादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि हिनजावसाफोरखौ गुबुन हादोराव दैथायहरनो लाहार फाहार खालामनाय समावनो पुलिसआ अपारेशन खालामना 14 हिनजावसाफोरखौ बोखांनो हायो। म्यानमाराव भटार लिस्ट बेले-बेजे जानायनि थाखाय गोबांथार दावराव-दावसि जादों आरो बेनि थाखायनो हादोरखौ सामलायनो थाखाय कमान्डार इन चीफ सिनियर जेनेरेल मिन यं हिलांनो गथायबाय। मख'नो गोनांदि थांनाय नबेम्बर दानाव म्यानमाराव इलेक्शन जादोंमोन आरो बै इलेक्शनाव यं सेन स्यु किउ जों दैदेनजानाय हानजायानो देरहानो हादोंमोन। नाथाय बिसोरनि देरहालांनाया भटार लिस्टनि गोबांथार बेले-बेजेनि जाहोनावसो देरहालांदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों आरो बेखौ लानानैनो बेरेखा हानजाया इलेक्शन कमिशननि हेंथायै गोबांथार सोमावसारनायबो जादोंमोन आरो इलेक्शनखौ फावसायफिननो थाखायबो गोख्रों दाबि खालामनाय जादोंमोन। जाहोनाव म्यानमारनि मिलिटारिया भटार लिस्टनि बेले-बेजेखौ लानानै म्यानमारखौ बोसोरसेनि थाखाय सामलायनो हरखाबै फोसावनायजों लोगो-लोगो फोरमायदों दि बिसायख'थि गेलेनाया डेम'क्रेसिनि बेरेखा जादों आरो हादोरखौ सामलायनो थाखाय कमान्डार इन चीफ सिनियर जेनेरेल मिन यं हिलांनो गथायनाय जाबाय। मोनथिनाय बादिब्ला यं सेन स्यु किउ जों दैदेनजानाय हानजानि गाहाय दैदेनगिरि बिथांखौ भटार लिस्टनि बेले-बेजेखौ लानानै बिसायख'थि गेलेनायनि थाखाय हमबाय होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। भारत आरो बांलादेश सिमनायाव बीएसएफ फाइकिया सासे फरायसाखौ गावथारफ्लांदों। सुलुङाव बुंथिनाय बादिब्ला गावथारजानाय फरायसानि मुङा जासिम मिया। बियो खोला त्रिपुरा जिल्लानि बेलनिया साब डिभिजननि सिङाव थानाय देबीपुर गामिनि थागिबि 24 बोसोर बैसोनि सासे फरायसामोन। मख'नो गोनांदि नखरनि आरो गामिनि थागिबि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला जासिम मियाया न'निनो फिसिनाय मोसौखौ गांसो जाहोनो होननानै भारत आरो बांलादेश सिमनायाव लानानै थांदोंमोन। थिग बे समावनो बर्डार सिकिउरिटि फर्स मुङै सुंद'यै बीएसएफ फाइकिया जासिम मियाखौ बांलादेशनि मोसौ फालांगिरि सिखाव साननानै गावथारफ्लांनाय जाथाया जादों। जाथाय जानायनि उनाव बीएसएफ फाइकिनि सासे जवाना फोरमायनाय बादिब्ला जासिम मियाया बीएसएफ फाइकिनि सासे जवानखौ सिखाजों गाग्लोबनो नागिरदोंमोन। जाहोनाव जासिम मियाखौ मोसौ फालांगिरि सिखाव साननानै गावथारनो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। जाथायनि सायाव जासिम मियानि नखरनि आरो गामिनि थागिबि गोबांसाया गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। इन्डियान सुपार लीग सुंद'यै आईएसएलनि फुटबल गेलेनाय बादायलायनायाव मैया जामशेदपुर एफसीआ गलसे बल सोनो हानानै देरहासार जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि इन्डियान सुपार लीग आईएसएलआव जामशेदपुर एफसी आरो उड़ीसा एफसीनि मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाय बादायलायनाया जादोंमन। मोनथिनाय बादिब्ला उड़ीसा एफसीआ जामशेदपुर एफसीखौ गलसेबो गल सोनो हायैनि जाहोनाव उड़ीसा एफसीजों जेननो गोनां जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायथिनाय जायो।
बेजों लोगोसेनो दिनैनि इन्डियान सुपार लिग ISL आव इस्ट बेंगल FC आरो बेंगालुरु FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाय बादायलायनाया बेलासिनि 7:30 जागोन होननानै मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।